गुड आफ्टारनुन गाइस। नै दिनै आङो मुसलपुराव बेरायनो फैदों। थाबाय थाबाय बेरायगोन आं दिनै। नोंथांमोननो बेसेखिनि हायो खोन्थानो नाजागोन आं। स्टार्ट। नै गिबियावनो मारुति सुजुकिनि डिलार मोनबाय। डिलारानो डिलार माथो। फुटपाटबो जानांजोब्बाय माथोलै मुसलपुरालाय दिनै। औ, ICICI bank बिदानो माथो। অজস্র माथो ডিলারই एसे দিছো নে मानसिफोरा मुसलपुरावथ'? माथो বলেন। सानावबो। अ। ओइ आरो टिभिएसनि डिलार मोनलायबाय। टिभिएसर। अ, खाथियावनो आरो बाजाजनिबो दंबावो माथो। एभेलेबेल जाबायलै माथो। जि गारि नांगौ, जि कम्पानिनि गारि नांगौ, मोनगोन माथो गासिबो। 15 মানত দিবি মোকে। थ' नायलांबाय था। आंबो गोबां दिननि उनाव पिছত दिबि। फैदों दिनैसो। পিছত দিবি। थाबाय थाबाय नायलांगोन आं दिनै। ততো लोगोसे 18,000 मान नोंथांमोननोबो पाबो खिन्थिलांबाय आरो। थागोन आं बेसेखिनि हायो दै। नोंथांमोना थौदो नायलांबाय थानाय। सेकेन्ड हटेल लामायाबो सोलायबाय माथो। थांनाया थांबाय था, फैनाया फैबाय था, जेबो डिस्टार्ब गैया। ओइनो फिथाबो सावदो। बिदि नांदोलै दिनै बेरायनानै। सान्दुं गोसाबाबो हमना मोनलायाखै। मुसलपुरखौ टाउनाव बेरायनाय बायदि मोनलायदों। गुवाहाटि बायदि, क'क्राझार बायदि जानो थांगासिनो मुसलपुराबो। मोजां मोजां दखान, हटेल बायदि एभेलेबेल जालांबाय। हेल' गाइस। নালগে ৰ। नायलांबाय था, गाज्रि मोननाङा, हानायखिनिखौल' खोन्थागोन आं। যাওঁ ৰ। मानि गेदारिंब्रा मानसिफोरालाय बेयावलाय? अ, सब बर' हिनजावफोर সদায় माथो। ভিৰে হৈ থাকে ইয়াতে, আজি মাত্ৰ নহয়। মুছলপুৰ বুলি फास्ट फुडनिबो জাগাত दखान। হয় না? हटेल SBI फुरा। आं साहा दावखोगासिनो। गाइस, नायलांबाय था। এই কদমগুৰিত যাব পাৰি। মিটিংখন আমি এবাৰ কিয় ঘণ্টা আগে গেছিলোঁ। আমি যদি এতে নমলো হয় কি কৰিব গৈছিলোঁ? তাকেতো কাই নেকি ইয়াতে গাড়ীখন লৈ গৈছোঁ, ভাত খালি। थाबायगासिनो दं। আমাৰ district थाबायगासिनो office যে दं। আছে তাৰ नोंथांमोना ওচৰত। नायलांबाय थानाय बिपिएफनि अफिस। औ, दिनै मिटिंबो दं, बिपिएफनि मिटिं दं। প্ৰথমে হাঁহি মাৰি ইয়াতে ৰখা নাছিলোঁ। बासानो बास माथो, अजस्र। কৈছে। बास गोजा माथो। दा गाइस, जों जानो हटेल नागिरगासिनो, माव थांनाया मोजां जागोन। অজস্ৰ हटेलाथ' ভিৰ दं মানে गोबां हटेल, মানুহটো नाथाय মানুহবিলাক। बबे मोनसे हटेलाव जाहैबा एसे मोजां मोनगोन, रिलेक्स मोनगोन, बा उदैया गोजोनगोन? थ' नायलांबाय था। সঁচাকে শুনন। बैबो दं गंसे हटेल बायदि बायदि। जियानो जाथों, नोंथांमोनाबो सानसे फैना नायफै। सिगां फैदोंमोनबाबो बहुद डिफारेन्ट जाबाय, माने गोबां सोलायबाय। सिगांनि बायदि नंथारला आरो जेनेबा गोबां सोलायबाय। थौदो नायलांदों। মেডিকেলা। এই যে मोनसे दंमोनलै खुगा এইফালে আছিলে এটা। बिथिं थांलायला। हटेलाव एसे माबा जानोसै। ओमफ्राय फैयै फैयै फैनानै जों गंसे हटेलखौ सिलेक्ट खालामबाय, अलंबार रेस्टुरेन्ट। बे हाबना नायनि मा मा मोनो। जोंथ' एसेबां हेभि ओमफ्राय दा खायलं दे आरो नाखि। जास्ट। मा मा मोननाय जायो ओरैनो खोथा सुनथा, मा मा मोननाय जायो बे हटेलाव? रुटि, परथा। ओमफ्राय ओंखामबो मोनो आरो? ओंखाम मोना। अ। हेलौ गाइस, मेंबायबो। दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों। गुड आफ्टारनुन हाप्ति भाइ।